Tadi sana. Pulano Hamajanogo sini Maharajano tahu corona ni jarawo jarahangan jara bosno subaka je जोङो दागा पान्जाबाव ड्रिम इउनिभार्सिटी आव बिएड खायथंनाय दङ जोङो तिरुपरा नाहना बागै बो जोङो सुरुब्रिखा गिनि पार्सनल दैनै बो जोङो सुबामन बिसिंदै जों दाबो खायनाय दङ 22 मे ओ ओंखाय ताइ पाइखलाय हामबाय सिन बुवाग्रानो बेलायखे जोङो दागा तमनिसनि स्टुडेन्ट ताइ दिनै जों खानान सेकां करना टेस्ट अफ फाइजाङा नांगौनै corona test of flight जाबाय द्रुम न संथाबो ओंखाय हाय पाइखलाय हामबाय मारबो सिन बुवाग्रानो